खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि फार्स्ट आपडेटआनो जाहैबाय फैगौ 24 डिसेम्बरनिफ्राय शिलंखौ दावबायारिफोरनि थाखाय बेखेवनाय जागोन। शिलं थांनो गोसो जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। फैगौ 24 डिसेम्बर समबारनिफ्राय दावबायारिफोरा शिलं थांनो हासिगोन। दावबायारिफोरनि हाबनो हानायनि थाखाय गनायथि होदों मेघालय सरकारा। मख'नो गोनांदि कोविड-19 भाइरासनि साग्लोबसारनायनि बेरामनि थाखाय मेघालय सरकारा रायजोनि गासै दावबायथिलि जायगाखौ बन्द खालामनानै दोनदोंमोन। बे बाराव मेघालय थांनो थाखाय दावबायारिफोरा मेघालय टुरिज्म एप्सआव गावबा गावनि मुंफोरखौ रेजिस्टार खालामनो नांगोन। बे एप्सआव गावबा गावनि फट'जों लोगोसे सिनायथि बिलाइ होफानो नांगोन। लोगोसे मेघालय टुरिज्म बिफाना दावबायारिफोरनि थाखाय मोनसे WhatsApp नाम्बार बेखेवदों। दावबायारिफोरा 8130111037 WhatsApp नाम्बाराव मेसेज खालामनो हागोन। नैथियाव दङ दिपेन बर'आ बुंदों सेथि खोलोबआव 95% रायजो राजाफोरा एबसुनि मदद खालामनाय दोलोनो भट होदों। सुबुंखान्थि हादराव भट होनायनि गासैनिबो मोनथायखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मैया बड'फा हाउसआव खुंनाय खौरांगिरि मेलनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ फोरमायो दि BTR ओनसोलाव रायजो जानाय गासै हारि माहारिनि गोजोन खौसेथि आरो जौगासारनायनि थाखाय रायजो राजाफोरा गोजोनै BTC बिसायख'थिनि सेथि खोलोबनि भट होनायनि हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय गाहाम हामलायथि बावहरो आरो सेथि खोलोबआव 95% रायजो राजाफ्रा एबसुनि मदद खालामनाय दोलोनो भट होदों। बिथाङा बुंबावो दि फैगौ 10 डिसेम्बराव खुंफुंजानो गोनां नैथि खोलोबनि बिसायख'थियाव चिरां आरो क'क्राझार जिल्लानि रायजो राजाफोरा सुलायनायनि स्ल'गानजों दुलाराय बर' फरायसा आफादनि मदद खालामनाय UPPL दोलोनो भट होगोन होननानै मिजिंथिदों। थामथियाव दङ धुबरी पुलिसआ आयेन बेरेखा मोसौ फालांगि खालामग्रा सानै सुरां फालांगिरि हमदों। धुबरी पुलिसआ आफां आसामनि इन्ड'-बांलादेश सिमनायाव आयेन बेरेखा मोसौ फालांगि खालामग्रा सानै सुरां फालांगिरिजों लोगोसे 50 मोसौफोरखौ बोखांनो हादों। धुबरी पुलिसनि मोनसे हानजाया स्रुत सोलोंनि सायाव बिथा खालामनानै संदाननायनि उनाव बायलासर ओनसोलनिफ्राय 50 मोसौजों लोगोसे सानै सुरां मोसौ फालांगिरिफोरखौ हमनो मोनदों। धुबरी पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला सुरां फालांगिरिफोरा मोसौफोरखौ बांलादेश फारसे लांबाय थानाय समावनो हमनो मोनदों। ब्रैथियाव दङ 2021 मायथाइयाव रिलायन्स जिअ'आ 5G सिबिथाय होगोन। रिलायन्स जिअ'आ जोबोर खमनि गेजेरावनो 5G सिबिथाय भारताव होसिगोन। बे खौरांखौ रिलायन्स जिअ'नि गायसनगिरि एबा गाहाय मुकेश आम्बानीआ फोसावदों। फैगौ 2021 मायथाइयाव भारतनि मुंख'जाथाव रिलायन्स जिअ'आ 5G सिबिथायनि खाबुखौ बेखेवनाय जागोन होननानै मुकेश आम्बानीआ फोरमायदों। बाथियाव दङ गुवाहाटीसिम लकेल ट्रेन खारफिनसिगोन। रेलगारिजों दावबायग्राफोरनि थाखाय मोजां खौरां। फैगौ 14 डिसेम्बरनिफ्राय निउ बङाइगावनिफ्राय रङिया जानानै गुवाहाटीसिम स्पेसियेल ट्रेन खारगोन। बे स्पेसियेल ट्रेनजों जोबोर खमनि गेजेरावनो दावबायारिफ्रा गुवाहाटीसिम सहैनो हागोन। मिथिनो मोननाय बादिब्ला निउ बङाइगाव स्टेशननिफ्राय फुंबिलि 4:50 खारजेनगोन आरो फुंबिलि 9:15 समाव गुवाहाटी स्टेशन सहैगोन। फिन बे रेलगारिया बेलासिनि 5:30 समाव गुवाहाटी स्टेशननिफ्राय जागायनानै मोनाबिलि 9:58 समाव निउ बङाइगाव स्टेशनाव सहैगोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।